गौतममोननि खोमा ना अंगारा औ कमल दामोननि कमलमोननि ना नोंसिनि ना कमल बेनिफ्रायनो जागायबाय नामा बारबो मोजां बाराखै बेनिफ्रायनो बेखौ खेवदो बासखौ लाना फैबावबाय गला साइटन रखम जाबायलै बागोन दे इसोर बागोन साइटनियासो मिटिङाव फैबा बिदि जायगा नायो बे डिलिगेटफोरा जेबो गोसो होआ बेयावबो बिजेपि सरकार नामा सिगाङो गौतम दादा सिगां आं फैबा आं खेबसे फैबायफोर न'आ गैयामोन दासो जाजोब्बाय ना आरो खनसे फिल्डिं जाजोबसै आरो फैगोन बोसोरावथ' सिनायनो नंला खोमा खानदु सालायगासिनो दा मा खानदु खेबखांबाय आं आरो नायबावगोन नामा चेक खालामबावगोन दा अरुणाचल रास्ता गेटआव जोंखौ मा होनदों दा जोंखौ चेक खालामबावगोन गेटआव जाहैदो दा बिदुतखौ दोनहैगोन ना दोनहैया इसोरो आदेन अ बाबुलबो दों माथो थांनो बाबुलाबो अ थांला सोरजि मोनदों माथो थांला माला दिनैसो मा समाव घन्टा जाबाय नामा दा औ गौतम इदि थाखो थाखो न' नुफेराखैबा नाय मोजाङै नोंसिनिखैथ' नुनायबो नङा जानो हानाय दिल्ली इन्डास्ट्रिसलाय बेखायनोथ' नुवाबो जानो हानाय ना नोंसिनिखै जोंनियाव बिस्कुट फेक्टरि इटा बनायनाय आमदानि दं प्रेसार मिल मेरला दं जोंथिं नायनो साहा बागाननि इथा बिलाबो जेरावबो थायोना